मोनदोंसो दिनै थाल मोना ना बेखौ थाल मोना बेखौ समावनो बाहाया बेखौबो दा जानसि जांजना मादों बे खेल मोनला माने बै जानजिनिफ्रायनो गैला आरोखि जानाया ओरैजाय ना माबा जादोंमोन बैथिंजायावल' जादोंमोन नैथिंजाय औ नै गारायखौ खेबना होफैलाय एसे ओरै फैयो ओरै बे माबा मुलि हमनायाव बिदि गाराय जादों बेयो खिनाय हासुनाय थाल मोनला हासुनायाव थाल मोनला खुलुमबाय रायजो राजाखौ सानि थाखाय दिनै मा खालामनांगौ आं मिथियासै सिङाव थानाय गोरा हासखुथ्रा आनसलिकनि सिङाव थानाय गेन्द्रगाव गामिनि आं पुर्नि बसुमतारी आंनि फिसाला सक्रजित बसुमतारीखौ बबेयाव स्कुलाव फुटबल गेलेनो खेलायनो थांनायाव आंनि फिसाया लिग्रा जाबोदों ओमफ्राय बोसोरसे जानो 2 मास 3 मासल' नांसै अजा हमबाबो हामाखै डाक्टार हमबाबो मिलायासै आं जेबो राहाखौनो मोनासै बिमाया इमोसन जाबाय एसे जाखागोन बयबो स्वाभाबिक गावनि फिसाया मोनसे बिपदाव गोग्लैबा बिमा बिफाया इमोसन जाखायो माने बुंनो सानदोंब्लाबो बुंनो हायासै बिनि बिमाया आङो बे गामिनि आरो सासे फोरोंगिरि हिसाबै आं बुंनोसै बिनि माखासे जाथायनि सायाव जोंहा बे चिरां जिल्लानि सिङावनो गेन्द्रगाव गामि सिलिचिरां आनसलिक एबसु दख'रा एबसुनि सिङावनो बे गेन्द्रगाव गामिया खोब दुखुनांथाव बे सक्रजित बसुमतारी बिथाङा दा सक्रजित बसुमतारी फंबाया उर्बुसि ब्रह्म मेमरियेल गार्लस हाइ स्कुलाव फरायोमोन दा क्लास 9 मोन नामा दा क्लास 9 आव फरायगासिनो दङ दा बिनि फोरोंगिरिया बेखौ फुटबल गेलेनो लेंहरबाय थादोंमोन ओरैनो रोंथों आरो सोलोंनो थाखाय लेंहरबाय थादोंमोन थिग बिदिनो प्रेक्टिस बायदि थांबाय थादोंमोन गावनि फोरोंगिरिनि खावलायनाय बायदियै बेयावनो साननै सानथाम जोनायनि उनाव बिनि आथिङा एसे लोरिनानै फैदों बे लोरिनानै फैनायनि उनाव थाबायनो हादोंमोन आरो थांबावदोंमोन बारा थाल लायाखै जोहैबावदोंमोन बिदिनो बारा जालांदों बिनिफ्राय बिनि बिमा बिफाया ओरैनो डाक्टार फार्मासिफोरनि मुलि होबाय नाबाय हामाखिसै आरो बिदिनो लासै लासैनो बारा जालांबाय अजाफोरबो हमदोंमोन बर'नि नेम बायदियै डाक्टारफोरनिबो गोबां मुलि जाहोदोंमोन नाथाय हामाखिसै सिगां आथिङा बिनिया थोंसेल' जादोंमोन थाबायनो हायै जादोंमोन दा लासै लासैनो थोंनैबो थाबायनो हायै जालांबाय दुखुनांथाव बाथ्रा बियो आंनिनो सासे फरायसामोनबो देग्लायसो क्लास 9 आव फरायदों बैसोआबो 15 बोसोरल' जादों बेखायनो दा जोङो देरफुनाय गथ' हिसाबै दुखु नांदों बिराद दुखु नांदों बे गथ'नि जिउ आरो भबिसतआ बबे लामाजों आगान सुरलांगोन जोङो मिथिनो मोनाखिसै बे गथ'नि जिउखौ बेनिखायनो बिनि बिमा पुर्नि बसुमतारी आरो बिफा गब्ला बसुमतारीया रायजो राजाखौ खावलायदों जोंबो बे खावलायनाय बायदियैनो गामिनिफ्राय जि हायो अनसुंथाइ जा हायो बयनिबो न'खर न'खर खांलायनानै बिथांनि सिकित्सानि थाखाय जोङो आवगायदों दा खाफाला बिनिया मोजां ना गाज्रि जों मिथिया थेवबो रायजो राजाया अनसुंथाइ होनानै डाक्टारनाव लांनो थाखाय राहा लामा दिन्थिनानै होदों
आरो बेजों लोगोसेनो आं खावलायो बे गामिनि जानानैनो बे गथ'नि फरायफुनाय जिबना जाहाथे मोजाङाव थांफिननो हायो फुटबल गेलेनाय जिबना आरो मोजाङै थांफिननो हायो बिनि आथिङा हामलांथों बिनि थाखाय आङो साफ्रोमबो बर' रायजो राजानियाव आर'ज गाबदों जाहाथे बे बिथांनि आथिं पेरालाइज जानाय बा बुनानै थानाय थाबायनो हायैखौ रायजो राजाफ्रा अननानै अनसुंथाइ हरो आरो आं बिटिसि सरकारबो खावलायदों बिटिसि सरकारा जाहाथे बे फंबाय फरायफुनाय गथ'नि भबिसतखौ नायनानै बिनि आथिङा जाहाथे हामलाङो बेनि थाखाय आङो गुरैयै खावलायबाय खुलुमबाय बिटिसि गभर्नमेन्टनिसिम जोंनि दा बिटिसि सालायगिरि प्रमद सार बिथांनिसिमबो आङो खावलायहरदों जाहाथे बे गेन्द्रागाव गामिनि जोंनि दुखुथिया न'खरनि हालोदखौ नायनानै एसे अनसुंथाइ हरो खोब दुखुनांथाव बिसिनि न'खरा सानसे खामला मावाबानो मोनजाया बिनिखायनो न'खराव जेबो राहा गैयिनि थाखाय जेबो राहा गैया नालाय डाक्टारफ्राव लांनो हायाखै गोबाव जालांबाय दा जोङो जा हायो अनलायनानै जोंबो होनो सानदों नाथाय बे जोंनि अनलायनाया थोआ बिनिखायनो जोङो बिटिसि सरकारखौ खावलायदों आरो जोंहा बिसिडिसि दङ आरो जोंहा लकेलनि माखासे गोरों गोरा मानसिफोर दङ माहाजोनफोर दङ बिथांमोननियावबो जों खावलायनो सानदों जाहाथे बे गथ'नि बल जोनानै जौगालांनो नाजानाय थांखिया जाफुंलांथों फरायनाय थांखियाबो जाफुंलांथों आं बेखौनो खावलायबाय आरो खनसे खुलुमबावबाय जोङो बिटिसि गभर्नमेन्टनिसिम बे गेन्द्रागाव गामिनि गथ'साखौ जाहाथे अननानै फाहामथायनि थाखाय मोजां डाक्टारनाव लाङो आं बेखौ खावलायदों जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिसिम दा आंहाबो बुंनो खोब दुखुसो फैदों आंनिनो सात्रमोन बियो एलपि स्कुलाव आं फोरोंगिरि मावो आंनियावनो कस थाखोनिफ्राय फरायनानै दिनै बारग'लांबाय क्लास 9आव फरायहैबाय बेखायनो जोंबो गोसोआ दुखु मोनदों गोरिब न'खरनि मानसि हिसाबै दा आङो खावलायदों आरो साफा सानै रायजो राजाफ्रा सोरबाफोर अनसुंथाइ होनो गोसोब्ला जाहाथे बिथांनि अनसुंथाइ होदो जों कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन उनाव जिखि जाया नुजाफैनो हानाय जोंनि बिएम निउस बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरदों जाहाथे बिथांमोनहा फैनानै जोंनि बे फंबाय आथिं पेरालाइज जानाय बिसिम खबर लाफैनानै ससियेल मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजोनि थाखाय खोन्थाहरनो हानायनि थाखाय आङो निउस बिथांमोनखौबो साबायखर बावबाय आरो दुखु फोरमायबाय बे न'खरनि जानानै गोजोन्थों। स' रायजो राजाफोर नैबे चक्रजित बसुमतारी फंबायनि बिबै बे आबैया फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों रायजो राजाफोरनि सिगाङावहाय मानि रायजो राजाफोर आइफोर आफाफोर बे फिसौनि थाखाय एसे माबादों आरो एसे थाइसे थाइनैफोर होदो अननानै मा खालामनो जानांगौ जाबाय थाखा फैसा गैया गैयि नायनो हायाखिसै मा खालामनो बिदियावनो गोदोलांबाय आंना फिसौआ नोंसोर रायजो राजाफ्रा अननानै थाइसे थाइनैसो होलांदो बेनो बावदोर बुरजाखौ मालायफा गैयि मानसिफ्रा मालायफा होनो हानो नङा होमबा नोंसोर जा अनो बेखौ थाइसे थाइनै होलांदो अननानै माथो खालायबावनो गैयिनि फिसा फिसौ जाबाय। आच्छा आं नैबे गेन्द्रागावनि रायजो राजा साफ्रोमनिसिम आंनि अननायखौ हरग्रोनाय थाबाय दा दिनै बाव ज' जानायाव आंहा बिराद गोजोननाय दङ गामिनि सासे गारजेन हिसाबै खारना जाहैदों नैबे आंनिनो बियायं फिसा गामिनि सासे देरफुनाय गथ'मोन दा भाग्यआ गाज्रि होननांगोन बे गथ'खौ गावसिनि लोगोजों बल गेलेनो थांदों होननानै आं मिथिदों बोधहय फोरोंगौमोन कचिं लाहैगौमोन गथ'आ दा बे कचिं लानायाव गावनि गेलेनायाव बोरैबाफोर गाहेनायजों बिनि आथिङा लोरिदोंल' बे लोरिनायनि उनावबो बियो साइकेल सालायदों एसे भलिबो गेलेबावदों दा बे गथ'आ दिनै ओरैबादि जाफैबाय नैबे ससेनिफ्राय बे पेरालाइज टाइप जाबाय बे बिराद जोंनि गेन्द्रागाव गामिनि साफ्रोमनिबो साननो गोनां आरो बे सासे गथ'आ भबिष्यताव जोंनि बे गेन्द्रागाव गामिनि सासे मानसिबो जागौमोन जानोबो हागौमोन दा बेखायनो जों बे आसाखौ थिनानै बे आयंखौ साफ्रोमबो रायजो राजाजों लोगो लालायनानै सानलायनायनि गेजेरजों अनसुंथाइ होनायनि
डिसिसनबो लाबाय दा आं आरो नैबे बुंनायनि गेजेराव आरो खावलायबावगोन साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे बे आयंखौ अननायजों बा आयंआबो जाहाथे इसोरनि अननायाव थाखा फैसानि गोरोबनाय जाहाथे माबाया लोरिनाया बिनि जानाय बेमारा मोजां जाथों आरो ओरै माखासेया जाहैबाय जाहाथे बे आयंनिखौ गुबुन जायगानिफ्रायबो सोरबाफोर अनोब्ला बे आयंनि एकाउन्ट नाम्बारथ' होबाय नङा होमबा बे एकाउन्ट नाम्बाराव जाहाथे सोनानै अनहरो बेखौ आं खावलायबाय। स' रायजो राजाफोर दायो जों गासैजोंबो माखासे गामिनि गावबुराजोंबो रायज्लायबाय आरो बिमाजोंबो मादैजोंबो रायज्लायबाय ओमफ्राय आबैजोंबो रायज्लायबाय दा जों नैबेजों फंबायजों रायज्लायनि आरोना फंबाया दा मानो होनबा बिथांनि देहाया नैबे जान्जिनिफ्रायनो ओरै आथिंसिम थांबायना जेबो थाल मोना खिनाय हासुनाय हारसिंनो अट'मेटिकलि जायो दा फंबाया माखासे बाथ्रा बुंगोन आरोना फंबाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि मुङा चक्रजित बसुमतारी आं दा आंनि आथिङा बल जोदोंमोन आरोखि आङो दा आंनि आथिङा पेरालाइस जानानै दङ खिनो थाबायनो हाला बिदिनो खिनो हाला हासुनोबो हाया आन्दाज मोनला आं दा बिदि आरो आरोखि दा आङो रायजोफोरबाय थाबायनो गोसो जादों थाबायनो फरायनो हैनो गोसो जादों दा आङो हाला दा आंनि आथिङा थोंसेल' जादोंमोन दा थोंसेयाबो जर मोनला थोंसे जर मोनला दा जानजिनिफ्रायनो जर मोनला सिगाङाव एसेल'मोन दा जानजिनिफ्राय जर मोनला दा रायजोफोरनिफ्राय एसे फाहामथाय लानो रां अनसुंथाइ बिनाय जादों दा जोंहा न'खरावबो गैया आरोखि गरिब बेनिखायनो आंखौ अनदो आंनि आथिङा सिगाङाव ससेल' पेरालाइस जादोंमोन आरोखि दा जायै दावखोगासिनो दं आरोखि जायै दा नैसिम जाफैबाय बिदिनो सानफा एफा बारायलांबाय थायो दा ओरैबो जाफैबाय आथिङा ओरैबो थांबाय औ निथिंबो थांबाय सिगाङाव ओरैजायल'मोन दा सिगांथिं थांबाय आगदाथिं थांबाय आगदाथिंना बेनाबो जानजिसिम जाफैबाय दा दावखोगासिनो दं आरोखि बारायलांगासिनो दं औ ओमफ्राय ओंखामखौ एसेल' जानो हायो सिगाङाव बांसिन जायोमोन आरोखि दा जानो हायासै एसेल' जायो दा खिनो आन्दाज मोना हासुनायबो आन्दाज मोना दा